जाजोब्बाय। गथ' गथायाबो स्कुलाव थांनो मोनाखै, मास मोनसे बारलांबाय। जानाय लोंनायावबो माइरं दैनि इमान खस्थ' जानानै दं। राजानिफ्राय आं बयनिसिमबो थाइसे थाइनै अनसुंथाइ मोनगोन होननानै आं खावलायनाय जादों। आंनि फिसाया अरुणाचलाव थांनानै आथिं बायदों। दा सुगेन्स मेडिकेलाव दंहैयो। लाबोनो थाखाय थाइसेबो फैसा गैया। हा बां फानजाजोब्बाय। गथ' गथायाबो स्कुलाव थांनो मोनाखै, मास मोनसे बारलांबाय। जानाय लोंनायावबो माइरं दैनि इमान खस्थ' जानानै दं। गासिबनिसिमबो खावलायनाय थाबाय। हिमन्त बिश्व शर्मानिसिमबो सारनिसिम खावलायनाय थाबाय। राङापारा कृष्ण कुमार तातीनिसिमबो खावलायनाय थाबाय। अनसुंथाइ होगोन होननानै आसा खालामबाय। नंगौ, दिनै बे समा जोबोद दुखु गोनां सम। बे दुखु गोनां समाव जों फोरमायनो नाजागोन। 1 नं जन्त्रपुर गामिनि थागिबि बिथां कमल बर'नि थासारिखौ लानानै। बिथाङा न'खर खुंफुनाय सासे सुबुंमोन। सासे हिन्जावजों लोगोसे 2 गथ' लानानै बिथाङा सासे न'खर बिगोमामोन। ओरैनो न'खर बेंनायनि बेलायाव, न'खर सालायनायनि बेलायाव जोबोद मोनसे निखावरि अबस्था। बिथाङा मालायनि बायदि गिदिर बारि खना, गोबां गायग्रा हा बेबायदि गैजायै मानसि। न'खर खुंनो बिथाङा सानफ्रोम गामिनि मानसिफोरजों हाजिरा बैनानै खामानि मावफानानै न'खर खुंबाय थायोमोन। बे समाव गामियाव खामानि नागिरना मोनैखाय बिथाङा अरुणाचलाव बेबायदिनो न'खर खुंनायनि आयदा लानानै खामानि नागिरलांदोंमोन। खामानि नागिरलांनाय बे समावनो दाख्लै थांनाय 3 आगस्ट खालि मोनसे जाब्रबथायाव बिथाङा मोजाङै जखम जाबाय, जायनि थाखाय आगदा आथिंखौ बिथाङा खोमानाय जाहैबाय, बायख्रुबजोबनाय। दा बे थासारिखौ लानानै बिथाङा ट्रिटमेन्टनि थाखाय गोबां हस्पिटालावनो लाथिंनाय जाहैबाय। गंथामसो हस्पिटालाव लाथिंनाय जाहैबाय। सेथियावनो लांदोंमोन बिथांखौ नारायना हस्पिटालाव। बेयावबो नांगौ बादि मोजां ट्रिटमेन्ट मोनाखिसै। बेनिफ्राय टमुकियाव लांदोंमोन, बेयावबो नांगौ बादियै बिथांनि ट्रिटमेन्टआ जायाखिसै। जोबथियाव बिथांखौ गुवाहाटीनि सिगनास हस्पिटालाव भर्ति खालामनानै ट्रिटमेन्टनि आयदा लानाय जाबाय। बेयावबो नांगौ बादि रां रुफानि आंखालाव मोजां ट्रिटमेन्ट मोननो हायाखै। खोनानाय बादिब्ला दिनै साननैनि सिगांनिफ्राय बिथांखौ हस्पिटालनिफ्राय आउट खालामनानै बारान्दानि बेडआवसो दोनदों होनना बुंदों, जेराव बिथाङा ड्रेसिंबो मोनाखै, टेब्लेटबो मोनाखै, ट्रिटमेन्टबो मोनाखै। ओंखायनो बे आयदाखौ लानानै न'खरनि जानानै 1 नं जन्त्रपुर गामिनि रायजो राजा जों बयबो न'खरनि जानानै खावलायनो सानो, गोसो गुदुं अनसुला हादोरनि रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय, सोरबाया अननानै थाइसे थाइनै माबा रां रुफा ओरैहाय अनसुंथाइ जुदि बरायोब्ला जोबोद गोजोननाय थागोन। बेजों लोगोसे थोंजोङै 68 राङापारा समस्ति जा बिथां MLA कृष्ण कमल ताती सारनिसिमबो न'खरनि जानानै जों रायजोनि थिंनिफ्राय गुरैयै आखाइ खबजाबनानै मोनसे खावलायनाय, जाहाथे बिथांनि बे ट्रिटमेन्टखौ सानस्रिनो हानायहै मोनसे अनसुंथाइ बरायनानै बिथांनि बे नोरजिया अबस्थाखौ न'खर खुंनो हानायहै मोनसे अबस्था होगोन। बेजों लोगोसे हादोरनि गिबि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिमबो मोनसे खावलायनाय, बिथाङा बायदि बायदि फान्ड थायो, बिदिनो अनसुंथाइ होनायनि आयदायाव नोरजियानि थाखाय होनाय, सोरबा बेमारिनि थाखाय होनाय, बेबायदिनो जा बे कमल बर'नि नोरजियानि आयदायावबो बिथां हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम थोंजोङै मोनसे खावलायनाय, बिथांनि बे ट्रिटमेन्टनि थाखाय
हाजासे नङाब्लाबो गावनि अननायजों माबा मोनसे बरायनानै बिथांखौ फोसाबनायनि आयदाखौ होयोब्ला मोजां जायो जाहाथे बिथाङा हामना फैनानै बे न'खरखौ खुंफिननो हानायनि खाबुखौ मोनो बेखौनो खावलायनाय थाबाय।